बेल'जों मा जानांगौ 20,000 बिहरदोंमोन आङो दा रां गैया होनदों आइया बारिनि हाखौल'सो खालामबा मा जायो नुवाखै नोंनि बिनानावा मोदोम गिलिर जाबाय बेनो मुलि बायना होनांगोन एखनब्ला डाक्टरनोबो देखायनांगोन मानसिनि देहानि खोथा माब्ला मा जायो आंनाव दा गैथ'वा खमसे खम नोंसोरथ' जगार खालामना हरथ'नो हायोमोन ना थाथ'दो आं थांसै थाथ' दे आदा थां थाबैनो जगार खालामनानै लाबो बे हा दखानसेखौ फान हेलो फ्रेंड्स वेलकाम बैक टू माय चैनल सो आशा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ सो लोगोफोर आरो दिनै आं मोनसे फिसा टपिक लानानै नोंथांमोननि गेजेराव आं सावरायनो फैलायबाय बे टपिकआनो जाबाय गावनिया अरायसम गावनि खा आं थानाय जायगाया बेबायदि आरोना माने आं उन्दैनिफ्रायनो गुबुन हारिनि गेजेराव थानानै देरबोबाय माने सब जनजाति जों आं दा जेरावबा थायोना बे जायगायाव माने नेपाली एसामिस बाङालि हारसा बयबो लगाय गथाय दङ आरोना ओमफ्राय जोंनि बर' दंमोन ओमफ्राय दा आं थानाय जायगायाव आगोलाव माने बर' बेफोरबायदि गैस्रायामोन आरोना दासो बर' गामि जाबाय बेयाव आं थानाय जायगायाव ओमफ्राय स' आं गुबुन हारिनि केरेक्टारफोरा मादि गुबुन हारिया जोंनि बर'फोरनि गेजेराव माबायदि आखल दिन्थियो जोंखौ माबायदि इउज खालामनो नागिरो आं बेफोरखौ माने सब मोन्थिखायो आरो आं गाव एक्सपिरियेन्स मोनखानाय आरोना लोगोफोर बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बुङो जे जोंनि बर' सिख्लाफोरा गुबुन हारिजों हाबा जानाङा आरो लोगोसे बर' सेंग्राफोराबो गुबुन हारिजों माने गुबुन हारिखौ हाबा लानाङा आरोना मानो होनोब्ला मालाबाबो माने गुबुन हारिनि सायाव आं मालाबाबो माने बिसास खालामा आरोना माने गुबुन हारिया जोंखौ मोजां मोनो होननानै आरोना आं मालाबाबो साना आरोना बिसोर सायावल' मोजां आरोना जोंदो स' बेबायदिनो जोंबो माने बिसोरदो सायावल' मोजां जागोन खिन्थु जों खोन्थिना जे जों बिसोर हारिखौ नायनो बायो होननानै आरोना बिसोर जेरै जोंखौथ' बहुद नायनो बायो आरो सिङाव गादबना लाखिनो बिसोर नाजायो नाथाय सायाव खोन्थियो जे जोंखौ बिराद मोजां मोनो आरोना जों मिलायना थानांगौ जों भाइ जायो बिदि सिस्टेम आरोना नाथाय न' बिसोरनि साननाय हनायफ्रा बिराद आलादाखा आरोना गावसोरखौल' माने अरायसम गावसोरखौल' गोजौआव थाजानो लुबैयो आरोना जेसां मोजां मानसियानो जाया जोंनि बर'नि थेवबो बिसोरनि थाखाय गाहायानो बिसोरनि थाखाय एकदमबारे गाहायानो सेंग्रा सिख्लाफोर एक्टर एक्ट्रिसानो जाया मानो बिसोरबो बर'दोनो हाबा जानांगौ एबा बर' सेंग्राफोराबो बर' सिख्लाखौनो हाबा खालामनांगौ आं बिदि नुनो मोनबाय बे आंनि प्रेक्टिकेल लोगोफोर आं एकदमबार प्रेक्टिकेल आं एकदमबार माने मोगथाङावनो नुनो मोनदों आरोना बेबायदि जोंनि बर' सिख्लाफोरा हारसाफोरजों हाबा जानानै थेर बेथेर जानाङो मानि थाखाय जायो लोगोफोर मानो होनबा गुबुन हारिया जोंनि साननाय हनायजों एसेबो मिलाया बिनि थाखायनो अरायसम माने जिबाबो आरोना जानो गैयाबाबो माहाजोनबाबो जोंनि बर'आनो बेस्ट जोंनि बर' सेंग्राफोरानो बेस्ट आरो जोंनि बर' सिख्लाफोरानो बेस्ट जोंनि बर' सिख्लाफोरा आं दा बर' सिख्लाफोरनि मोजां गुनखौ बुंनोसै माने गुबुन हारि सिख्लाफोरनिफ्राय जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरनि मा गुना मोजां एबा माबायदि आखला मोजां आं बेनि सायाव एसे सावरायनोसै जे बर' सिख्लाफोरनि मेन आखल मोजाङानो बेनो जे जोंनि बर' सिख्लाफोरा खस्थ' खालामनानैब्लाबो गावनि फिसा फिसौखौ फेदेरनो हायो नाथाय गुबुन हारिया मालाबाबो हिन्जाव माहारिफोरा खस्थ' खालामनानै जाहोनायाव गैया लोगोफोर नाथाय जोंनि बर' सिख्लाफोरा हाबा जाना थांबाबो खस्थ' खालामनाबाबो जागोन नाथाय गुबुन हारिफोरनि सिख्लाफोरा माबायदि मिथिबायना हौवाया माइरंनिफ्राय लानानै दालिनिफ्राय लानानै जुदि न'आव लाबोनानै जगायना होफाया अब्ला बिसोर एख' माने साहारानि बर'फोरनि गेजेराव बेखौनो गाज्रि मोनो माखौ मिथिबायना जोंनि बर'फोरा ना सोरनिबा डेभलप जानायखौ नायनो हाया गावदो गाव एना एनसि दानलाय सुलाय बेफोरो बांसिन गावदों गाव मिलायना थानो रोङा गावदों गाव गोरोबनानै थानो रोङा जोंनि बर'फोरनि गेजेराव बे मोनसे गोदोर प्रब्लेम आं सानो सोरबा जुदि मोजां खामानि मावनानै दावगालांदो बिनि सायाव गाज्रि नोजोर खोलैगोन नाथाय गुबुन हारिफोरा गावसोरनि फिसानि फिसा इसोरनि थाखाय बेसेबां फिसायाबो एसेबां गोदोर बिसोरनि थाखाय एसेबां गोदोर हारिया जेन जोंनि हारिया बेफोरबायदि जोंनि हारिया बेफोरबायदि हायो तमुक हायो बेफोरबायदि नाथाय जोंनि बर'फोरा गावनि मोजां गुनखौ इखुमाना लायो ओमफ्राय गाज्रि गुनफोरखौसो गाज्रि जाथायफोरखौसो भाइरेल खालामनायाव 1 सेकेन्डबो नाङा
एक सेकेन्डबो नङा दादि माखासे इउटुबारफोरा माखासे गुबुन हारिनि इउटुबारफोरा जोंनि बे फेक निउसखौनो लानानै एसेबांखिनि बाथ्रा जोंखौ ट्रल खालामगासिनो अब्ला जों बेफोरावनो रोखा रोखा प्रुफ मोनबाय जे गुबुन हारिया जोंखौ बेसेबां गादबना लानो नागिरो गुबुन हारिया जोंखौ बेसेबां सिङाव लाखिनो नाजायो बिनिखायनो जों रोखा रोखा प्रुफ मोनो लोगोफोर अब्ला जों मा मोखांजों लानानै जों गुबुन हारिजों हाबा जानानै आं बेखौ माने बर' सेंग्राफोराथ' गुबुन हारिखौ हाबा लानो हाबा बर' खालामनो हाबा आंनि थाखाय बिराद मोजां बर' सिख्ला गुबुन हारिजों हाबा जाबाय किन्तु बिनि फिसाया बेखौ बुहुत अनो आं मानिना लाबाय नाथाय बे फिसायनि एबा गावनि हासबेन्डनि बे नखरा बेखौ ट्रल खालामो बेनिखायनो आं लुबैयो जोंनि बर' सिख्लाफोरा बर' सेंग्राफोरजोंनो हाबा जानांगौ जोंनि बर'फोरनि गेजेराव लाजिनाया बांसिन दै लाजिनाया बांसिन आङो नुयो गुबुन हारिनि गथ' उन्दै उन्दैफोरखौ दै बिराद जालु जायो मा मोनसे हायाबाथाय प्रुटकेन खारबोनानै न' खाथिनि रोंनाय आरोना एसे लेखा गोरों दङब्लाथाय बिदा जानाय बिब' जानाय फैनानै सोङो आब' बियो मा जागोन बा आदा बे मा जागोन आं हायाखै आंखौ एसे फोरोंना हरलाय बेफोरबायदि आरोना नाथाय जोंनि बर' गथ'फोरा बेफोरबायदियाव एकदमबारे रोंथारा मानो होनबा जोंना उन्दैनिफ्रायनो चालु खालामनो रोङा बिमा बिफाया फोरोंनो रोङा नि बर'फोरनि बिमा बिफानि गेजेराव आं बिदि बुंनाय खोनायो आरोना प्रेक्टिकेलि मोनजोबनाय आं बेफोरखौ दे रोंगोन दे उनाव देरबा बुजिगोन दे बेफोरबायदि थायो आरोना नाथाय बेनो जाबाय लाइफनि एकदमबारे सबनिफ्राय बिग गोरोन्थि मालाबाबो बुंना जे देरबा रोंगोन देरबा सोलोंगोन देरबा गाव बुजिलांगोन नो उन्दैनिफ्राय बुजायबासो उन्दैनिफ्राय सोलोंथाइ होबासो उन्दैनिफ्राय गाइड खालामबासो बे गथ'आ देरनानै मोजां जागोन गुबुन हारिया मालाय माबायदि मिथिबायना लोगोफोर उन्दैनिफ्रायनो बिराद सासन खालामगोन उन्दैनिफ्रायनो बिराद फोरोंगोन जेन नों दिनै बेखौ सोलोंथारनांगोन ना सोलोंथारनांगोन नों दिनै बेखौ मावथारनांगोन ना मावथारनांगोन दिनै बेबायदि आरोना बिसोरनिया स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेसेनोसै आंनि बुंनायफोराव माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोनहा आंखौ निमाहा होबानो जाबाय दिनैनि भिडिअ'आ बेसेनोसै गोजोन्थों